खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। 21 जुलाइ 2020 धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापरि पुलिस थानानि सिङाव थानाय मिसामरा पन्चायतनि 1 नं 2 नं आरो 3 नं नावकाटा गामियाव नैथि खेबनि थाखाय दैबाना जाफिननाय जायो। गाहायै बे ओनसोलाव थांनाय खेबनि बायदि गोबां दैबाना दिनैबो जादों। बे ओनसोलाव बे खेबाव गासै मोनथाम गामियाव गं 300निबो बांसिन नखरा दैबाना जानानै खैफोदाव गोग्लैना दं। सुलु मोननाय एबा रादाबगिरिफोरा गावनो सनदांना फोरमायनाय बायदिब्ला गासै गं 35 नखरनिबो बांसिन नखरा दैबानानि एबा दैनि सिङाव दासिमबो दंबाय दं। हालामनि गोबां सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बोसोरफ्रोमबो साखाथियाव थानाय बुरलुंबुथुर दैमाया गोबां अखा हानाय जायोब्ला बे दैमानि दैया उसिफावना ओनसोलाव दैबाना सोमजिहोना गोबां बोसोरफ्रोमबो आबाद, न' बां, लामा, फरायसालि आरो मोसौ मोसाफोरखौ आलाय-सिलाय एबा खहा खालामनाय जायो। बेखौ नोजोर बोना सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव गंफ्रोमबो नखराव केरासिन, मम आरो थाम्फैखौ होखारनो थाखाय थाम्फै खारग्रा धुप होनाय जादों। बेबायदि मदद होनाय हाबाफारियाव बाहागो लायो धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दीपांकर नार्जारि, धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि सानसुमा बसुमतारी, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि सुबारानि बसुमतारी, सोरजिला वारि आरो सानजा सानजारि नोगोरनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राजु बसुमतारी, गाहाय नेहाथारि मनोज बसुमतारी आरो गोबां मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। दिनै गोबां जुब जुब अखा हानायनि जाहोनाव जे दैबाना लोमजानायफोरखौ नोंथांमोना जे खबर लाफैदों आरो बेयाव बिथांमोननो मा दा खबर लानायजों मा होनाय जादों नोंथांमोन? गिबियाव बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि सानजारि नोगोर दखरा आफादा दिनै बे दखरानि सिङाव थानाय 1 नं नावकाटा, 2 नं नावकाटा आरो 3 नं नावकाटा गंथाम गामिया देग्लाय बे बोसोराव दिनैजों खेबब्रैयानो जाबाय दैबाना लोमजानाया। रायजोफ्रा गोबां हालाय हाफाय जाबाय थादों। फारसेथिं दैबाना जानायनि थाखाय जाबायदि सुबिदा जानांगौ बिदि जायाखै। फारसेथिं कारेन्टबो गैया जाहैबाय। दा बेनिखायनो जोङो सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आंनि मावथि लोगो बिथांमोना खौसेयै जमा जालायनानै गंफ्रोम नखराव 1 लिटारै केरासिन थाव, जायखौ जोङो हराव सोरांनि थाखाय बाहायनो हागोन। लोगोसे दैबाना जायोब्ला बोसोरफ्रोमबो जोबोद थाम्फैनि बारा उपद्रब जायो। बेजों बेराम जानायनि चान्सबो थायो। थ' बेनिखायनो थाम्फै होखारनो थाखाय नखरसेयाव पेकेटसे बेबायदि एसे बिबांनिब्लाबो जों रायजोफोरखौ खौरां लानायजों लोगोसे रायजोफोरजों मोखां देखायलायनो होननानै जोंनि आफादनिफ्राय फैनाय जादों। दा बेवहाय बेयो जोङो थोजासे नङा। फारसेथिं एसे सिगां जोङो जोंनि एडमिनिस्ट्रेटिभनि SDO सिभिल आरो सार्कोल अफिसार बिथांमोनाबो फैनानै नायनानै थांदों। दा बिथांमोना जिहेथु सिगां समफ्रावबो रिलिफ थाहैयाखैब्लाबो रिलिफ मेटेरियेल्स हिसाबै माइरं आरो दालि थावखौ हरबाय थादों हिसाबै नैबे एबारनि खेबावबो हरनायनि खोथा होदों हिसाबै जों बे माइरं दालिखौ जोंनि आफादनिफ्राय जेबो जगार खालामनाय जायाखै, जिहेथु प्रखाखना होखादों। दा जों नायदों जोंनिया जों माइ दुब्लि फोथार, बे फोथारा फ्राय अलमस्ट 90% माइ गायनायफोरा दा खहा जालांबाय, फ्राय थैलांजोब्बाय। दा बेनि थाखाय जोङो सिन्था सरसा खालामबाय थादों। दै रानोब्ला लेटलिबाबो माइ गायनो हानाय बेबस्था जायोब्ला, गायफिननो हानाय बेबस्था जायोब्ला गाहाम जागौमोन। बेखौनो जोङो जोंनि प्रखाखनजों सावरायनो होननानै थि खालामदों। दा बेयो जोबोद दुखुनांथावब्लाबो मिथिंगाखौथ' रावबो दबथायनो बा होबथानो हाला। दा मिथिंगानि जाथाय हिसाबै जों जेबो राहा गैया। जों जा एसे हादों बेखौ जोंनि आफादनिफ्राय रायजोफोरजों मोगा-मोगिजों लोगोसे खौरां लानायनि हिसाबै जों बेखिनिखौल' दिनै होफैनो हानाय जादों। बेयावनो दाथ' दैया देरबायसो दं। जुदि गोबां समनिफ्रायनो बे जुब जुब अखा हानायनि जाहोनाव बिथांमोननियाव गोबां दा बेमार बायदि जेरै आइजोफोरनि बेसेबां उसुबिदा, बेफोर उसुबिदानि थाखाय माबाफोर हान्थामेलानि थाखाय सुबिदा होनाय जादों नामा बेयाव? जोङो जोंनि जा साब सेन्टार दङ, बे साब सेन्टारनि इनचार्ज बिथांजों सावरायनाय जादों। दा फारसेथिं जों नायबाय थादों बे दानि जा कर'ना भाइरासनि जा गिख्रंथाव जाउन, बेनि थाखाय फ्राय जोंनि सुबुंफ्रा सांग्रां दङ।
बेनिखाय दासिमबो जोंनिफ्राय बेबायदि बेराम जानायनि जेबो फैथ'वाखै आरो अखाया हाबाय थायोब्ला दैबाना लोमफुबाय थायोब्ला बेराम जाया नर्मेलि जेब्ला राननानै थाङो अब्लासो बेरामा जायो दा बेनिखायनो जोङो उननि समफोराव बेराम जा होबथानांगौ दै रानलाङोब्ला जिहेतु जोङो दै लोंनाय दैनि थाखाय ब्लिचिं पाउडारानो जा पटासानो जा जेखियानो जा बा फारसेथिं डायरिया डिसेन्ट्रि जानायनि जा गिनाय बैफोरनि थाखाय जोङो दै रानलांनायनि सिगां बेबस्था लानांगोन आरो जों बेखौ जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जोङो जा प्रखाखन दं प्रखाखनजों बेखौ जों सावरायगोन दा बेबायदि हिसाबै जोंनिसिम दासिम बेबायदि केस जों खोनाथ'वाखै गामिनि रायजोफ्राबो बेबायदि खोन्थाथ'वाखै हिसाबै फारसेथिं नायनो थाङोब्ला दा बे दरथाम गामिया फ्राय रिलिफ केम्पआव थांनांगौ अबस्थायाव दङ अब्लाबो बे कर'ना भाइरासखौ गिनानै जिहेतु जमा जमा थायोब्ला सन्देरनायनि चान्सआ बारा जायो बेनिखायनो बेखौ गिनानैनो दिनैसिम रिलिफआव थाङाखै जा एसे एनै गोजौ जायगाफोर दं बा न' सिंफोरावनो बैसांफोर बानायनानै जोंनि रायजोफ्रा खस्थ'यैब्लाबो दङ नङाब्ला गुबुन बोसोर बायदिब्ला बेबायदि अबस्थासिमाव जोंनि रायजोफ्रा रिलिफ केम्पआव थांनांगौ बायद्य जायो देग्लायो जोङो बेखौ नायदों रायजोफ्रा खोब सजाग जानानै थादों गाव गावनो दा बिनि थाखाय खस्थ'आबो गोबां जादोंब्लाबो जिहेतु जिउआ देरसिन खस्थ'निख्रुइ बेनिखायनो जिउखौ रैखानि खालामनांगौनि जाहोनाव जोङो रायजोफोरखौ बेखौनो खावलायदों एसे सिगां जोंनि उनाव टेलिफनिक रायलायनाय जादोंमोन जुदि रिलिफ थायोब्ला गंनै स्कुलखौ प्रखाखना अलरेडि रेडि खालामनानै दोनदों होननानै खोन्थाहरनाय जादों दा बेबायदि हिसाबै थाथारनांगौ जायोब्ला दैया जाबायदि स्पिडआव बारायदों बेबायदि दा हरसे जुदि बारायबावोब्ला गाबोन फुङाव नोङो बाध्यथा जागोन माने गोसो गैयाब्लाबो थांनांगौ बायद्य जागोन इसोरा जाहाथे बेबायदि दा खालामा बेखौनो आं इसोरनिसिम आर'ज खालामगोन जिहेतु बिथाङानो जोंनि रैखागिरि दिनैनि समाव दा मिथिंगायानो जिहेतु रैखागिरि मिथिंगाया जाहाथे जोंखौ अनो बेखौनो इसोरनाव आं आर'ज खालामनाय जाबाय बिथांमोननि जिहेतु दुखु खस्थ'नि गेजेराव नोंथांमोना बेसेबां समनि बेसेबां बोसोरनिफ्राय बिथांमोनखौ बेबायदि जिहेतु मदद खालामबोबाय थादों जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा जेब्लानिफ्राय जोनोम जादों 2014 मायथाइयाव बे 2014 मायथाइनिफ्रायनो जों हानायखिनिखौ एसे एनै बायदिसिना लामानिफ्राय माब्लाबा जोंनि आफादा थांनानै बिटिसि सरकारनावबो जों बिनानै लाबोनानै रायजोफोरनो एसे एनै जा हरो बेखौ जोङो जेसेबां खरै गोलैयो गरसेबाबो गरनैबाबो जों बेखौ रानलायनानै होनो हादों देग्लायबो जोङो जिहेतु बिटिसि सरकारा बायनानै दा गभर्नर रुल जादों बिनिखाय जोङो बिथांमोननाव बिनोबो उसुबिदा जाबाय सोर सासेनाव बिनो जिहेतु दा सरकार सलायगिरि रावबो गैया गभर्नराथ' आरो आयेननि बेबस्था लायोब्लाथ' बिथाङाथ' बायजोआव जेबो हरनोनो हाखाया अब्लाबो जोंनि बर' माहारि हिसाबै बिटिसि खुंथायगिरिफ्रा जोंखौ अनलायनायनि गेजेराव जोंनो एसे एनै दान हिसाबै हरबाय थादोंमोन जोंनि गोबां रायजोफ्राबो बे खोथाखौ बुंगोन सिमान जागोन फ्राय जोङो 2014 मायथाइनिफ्राय बेबायदि एसे एनै माइरं दालियानो जा जिखुनु जा जायखौ बिथांमोना हरो बेखौनो जोङो समान भाबै राननानै होदों आरो जोंनि रायजोफ्राबो जोंनिफ्राय जाखिनि हरनाय जादों बेखौ गरसे गरनैबाबो जा गोलैदों बेखौ समानैनो राननानै जेबो दावराव दावसि गैयालासिनो आरो बेखौनो सन्तुष्ट खालामनानै बा थाबाय थादों दा बे ओनसोलफोराव जों नायबाय थादों बेयाव दैबानाखौ होबथानायनि राहाया जोबोद गोनां आरो बियो जोबोद गोब्राबबो होबथानो हानांगौआ जिहेतु बोसोरफ्रामबो जोंनि अरुणाचल हाजोआव गोबां अखा हायो दा बे गोबां अखानि दैफोरा जोंनि बेवहाय बोहैबोयो हिसाबै दा बेखौ होबथानांगौनि गोनांथि दङब्लाबो होबथानाया जोबोद गोब्राब बे माने गोरलै बाथ्रा नङा बेनिखायनो जोङो बेजोंनो जिहेतु जुजिनांगोन बेनिखायनो दा जोङो जेसेबांनो गोबाव रायजो जादों एसेबांनो जुजिनो हानाय केपासिटियाबो जोंनि रायजोफोरनाव बारायलांगासिनो दं आरो माबोरै गावखौ रैखा खालामनो हागोन बिनि आदब खायदायाबो बारायबाय थादों दा जों नायदों गोबां न'खरफोरा गाव गावनि न' बिथाखौ खमसे खम बिथाखिनिखौ गोजौ हा खोनायनि सायावसो न'खौ लुनानै लादों अब्लाबो जिहेतु देग्लाय बयबो मिथिखादों अखानि बिबाङा बारा जादों दा बेनिखायनो बुंनो थाङोब्ला जुलाइ दानाव सानसेबो जोंनि बे ओनसोलाव सानखौनो नुवाखै जों दिनैसिम अखायानो अखा दा बेबायदि अखा हानायनि जाउनाव दैया देग्लाय बारा जादों बै गोजौ हाफोरखौबो लोमनानै फ्राय दिनै अबेबा न'नि मुदासिम दैया लोमसावहैदों दा बेबायदि हिसाबै उफायबो गैया जादों दा जोङो बेखायनो हानायखिनिखौ जोङो नाजाबाय थादों आरो उनावबो
जों जेसेबांसिम थागोन एसेबांसिम जों नाजागोन। जाहोना जाहैबाय जोंनि बर' रायजोखौ रैखाथि होनांगौआ जोंनि बिबान। दा जों बेखौ गासै बर' रायजोफोरजों जमायै खौसेयै थानानै जों मावलायदों आरो बे गामिनि बे दरथाम गामिनि रायजो राजाफ्रा जोंनो जाय समाव मदद नांगौ जायो बै समाव मोनफ्रोमबो समाव जोंनो मदद होदों। फारफ्रोमबो बिथिङाव जोंनो मदद होदों हिसाबै जोंहाबो मोनसे दायित्व दं हिसाबै जों बेखिनि खामानिखौ मावबाय थानो नाजानाय जादों। बेयाव दिनै जे 1 लिटार करि न'खरसेयाव होदों आरो थाम्फै खारनायनि मोनसे होदों, बेखौ बबे बिफाननिफ्राय होनाय जादों? बेखौ जोङो जोंनि आफादनिनो बिबानगिरिफोरानो बुथुमलायनानै बयबो बिबानगिरिफ्रा एसे एनै गावबागाव पकेटनिफ्राय होलायलायदों आरो जोंनाव माखासे समाज सिबियारि गोदोनिफ्राय गुबुन गुबुन आफादफोरखौ दैदेनबोनाय बा गुबुन गुबुन आफादजों सोमोन्दो थाबोनाय गोबां सुबुंफोर दङ। बिथांमोना उइलिंलि जों बुंनायाव जों फोरमायनायाव जे उमुक गामियाव बिदि बिदि अबस्था जों बिनि थाखाय एसे एनै अनसुंथाइ मोनगोन नामा होननानै जोंनाव सोंदावहैदों। बिथांमोना जेबो गोनो गोथो गैयालासिनो जा हादों बेखिनिखौ हरदों। दा जों हिसाबै आफाद हिसाबै आफादा रायजोफोरनिफ्राय बा बर' रायजोनिनो अननायखौ लानानैनो जोङो मोनसे जायगायाव जमा होफैनाय मोनसे एजेन्ट बायदिल' जों खामानि मावदों। जोंनि आफादनिफ्रायबो जायफोरा हादों बेखौ होदों। जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरु आफादा नि आफादगिरि मानगोनां आफादगिरि बिथाङा 150 लिटार केरासिननि रांखौ बिथाङानो गथायनाय जादोंमोन। दा बेबायदि हिसाबै जोंनि बिबानगिरिफ्राबो दख'रानिफ्राय बिबानगिरिफ्रा बयबो एसे एनै जा हालायदों बेखिनिखौ बुथुमलायनानै जोङो बेखौ होफैनो हानाय जादों। गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सनि न'खरनि जानानै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दायो जों दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा गामिनि, जिहेथु गोबाव समनिफ्रायनो जुब जुब अखा हानानै जाय दैबाना जानानै लोमसाव जानाय बिथांमोननि ओनसोलाव जोङो दा बिथांमोननि सुखु दुखुनि सायाव बिथांमोना गोबां दैबानाजों बार देग्लायनि बोसोराव बार लोमजानानै बिथांमोना दुखु खस्थ' भुगिनांनानै दङमोन। बिथांमोना माबायदि बे दैबाना समाव गावसोरनि जिउफोरखौ माबायदि बारहोलांदों बिनि सायाव जोङो बिथांमोननि गोसो गोरबोनिफ्राय एसे जों मिथिनानै लानि। थारैनो बिथांमोननि ओनसोला रोजा रोजा बर' सुबुंनि न'खरफ्रा बेबायदि दैनि गेजेराव जाहाथे गोजावनानै दङ। बिथांमोना थेवब्लाबो बे ओनसोलावनो दिनैनि कर'ना भाइरासनि जिहेथु साग्लोबनाय आरो बिनि गेजेराव दैबानानि साग्लोबनाय बे मोनफ्रोमबो सातजालाखौ सहायनानै जेथिंबो राहा लामा मोनैयाव बिथांमोना दिनै बे दैबाना लोमसोमजानाय जे ओनसोलावनो बिथांमोना थानानै गावसिनि दुखु सुखुखौ सहायबोदों। थारैनो बिथांमोननि दुखुनि सायाव बयबो दुखु मोनगोन। बिथांमोना दिनै नोंथांमोना एथ' गोबावनिफ्राय जिहेथु दैनि गेजेराव दङ। दा नोंथांमोना बे दैनि गेजेराव थासेयावबो दिनैसिम माब्रै जे नोंसोरो सोलिबोबाय दं बिनि सायाव नोंथाङा बुंथिनो थाखाय नोंथांखौ एसे गुरै खावलायनाय जाबाय। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय प्राइम 24 हेडलाइन बर' रादाबखौ बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोना जोंखौ खबर लाफैनाय थाखाय बे निउसनि गेजेरजोंनो जों बुंनो सानो जे जों 1 नं, 2 नं, 3 नं नावकाटा गामिया नंगौ बिदिनो जोङो दैजोंनो लोमसोम जानानै दङ आरो दुखु खस्थ'जोंबाबो जों बैसां बानायनानै न'आवनो दङ। गोबाङानो संना जानाय बायदिसिना गोबां खस्थ' जाना दं आरो मोसौ दाउ अमा लाखिनो गोबां खस्थ' जाना दं। थेवब्लाबो एसे एनै बोरि नायनानै मोसौ दाउ अमा लाखिनानै दोनदों आरो सुबुंफोरा गामिनि गासै मानसिफोरा गावबा गाव बैसां बानायना दङ बिदिनो न' सिङाव आरो संनो खावनो थाखाय गोबां खस्थ' जाना दं। आरो लोगोसे गुबुन बोसोराव जोङो केम्प फाथिनानै सिमेन्ट सापरि बड' हाइ स्कुलाव थाहैयोमोन। नाथाय नैबे दा समाव कर'ना भाइरासनि थाखाय रायजो राजाया गिनानै थुबुर जानो बा केम्प फाथिनो थाखाय गोसो जायाखै, सुबिदा मोना। जिहेथु दैनि गेजेरजों दा नोंथांमोननि जिहेथु लामाफ्राबो लोमजोब्बाय, बिनि सायाव जेनेबा नोंसोरो दाथ' बै न'खरनिफ्राय बै न'खरबो थांनो गोनां जायो। दा बेबायदि थांलाय फैलाया माबायदि सोलियो, माबायदिजों नोंसोर थांलाय फैलाय खालामो? जोङो बै न'खरनिफ्राय बै न'खर थांनोबा
गाव गावनि सोरबा हानाया नाव दङ आरो बिथ'लायनानैबाबो जोङो नावजोंनो थांलाय फैलाय जाना दङ अनलायनायनि गेजेरजों आरो गोबाव सम नोंथांमोना दिनै अखाया दिनै माने 30 बा 30निबो दिननिबो गोबावसिन जाबाय बे समाव सान्दुङाव अखा सान्दुं गैयियाव दा माइ माइरंनिथ' गोबां उसुबिदा जानो हागौ दा नोंथांमोना बे माबायदि सोलिदों जिहेथु जोङो बे समाव बिदिनो माइ माइरंनि गोबां आंखाल जादों बे समाव जोङो जेने थेने बिदिनो सोरबा हानाया बायनाबो लायबाय आरो एसे एनै कन्ट्रलनि मोननायफोरजोंनो सोलिना दं आरो हायिया गोबां उसुबिदा जाना दं माइ गोथां सौनानै बेसे दैबाना जाखो नोंसिनि बे ओनसोलाव बेयावथ' दायो देग्लायनि दिनाव खनथामसोआनो जालांबाय खनथामसो दैबाना जाबाय दिनै सिगां बोसोरफ्रावबो सरकारनि माबाफोर मोनोमोन नामा सिगां बोसोरावबो मोनोमोन मोननाया ओमफ्राय देग्लायनि दिनाव जोङो जेरै नांगौ बायदि मोननाय जायाखै मानो होनबा जों केम्प फाथियाखै नालाय हयथ' सरकारखौ जों खावलायदोंमोन जोंनो नांगौ बायदियै रेसनखौ बा जोंनो जानाय आदारखौ होनांगौ होननानै आरो दा बिथां जोंनिथ' समाज दैदेनगिरि बिथां गोबां आफादफोरबो दं बर'नि बायदि बायदि आफाद बिथांमोननिफ्राय नोंथांमोनखौ खबरफोर फैनाय जादों जायाखै नंगौ लाफैदों आगोलावबो दै जानायाव थांनाय नैबे सप्तासेनि सिगाङाव जोंखौ लाफैदों इउपिनि खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बिदिनो एबसुनिफ्रायबो फरायसा आफादनिफ्रायबो बिदिनो हारिमारि आफादफोरा खबर लाफैदों आरो दिनैनि दिनावबो बिथांमोना खबर लाफैनानै जोंनो एसे अनसुंथाइ होफैदों केरासिन 1 लिटार आरो थाम्फै बुथारग्रा क्लियार जोंनो मोनसे राननानै होदो न'खरफ्रोमावबो बिथांमोननि सायाव नोंथाङा मा बुंगोन बिथांमोना जोंखौ बिथांमोना जेब्लानिफ्राय बिथांमोना आफादखौ दादोंमोन इउपिपि आफाद बा एबसुआ बे ओनसोलाव दंखायो बिथांमोनाबो नायबाय दं आरो इउपिपिआबो जोंखौ नायबोबाय दं बिथांमोना बिदिनो जि एसे एनै हायो बिथांमोनाबो जोंनो सहाय खालामदो आरो खबर लादों गतिके जों गामिनि जानानै बिथांमोनखौबो साबायखर बावो जोंखौ खबर बा एसे एनैबाबो अनसुंथाइ बा सहाय होनायनि थाखाय दिनै बिथांमोननि बुंनायनिफ्राय जों मिथिनानै मोनबाय जे बिथांमोना गोबां दुखु जारलानि गेजेरजों बेयाव गोदोनिफ्राय संसार जाबोबाय दं थारैनो गोदोनिफ्रायनो बिथांमोना बे दैजों जुजिनानैब्लाबो बिथांमोना गावसोरनि जिउखौ गोजोनै खुंबोबाय दं थारैनो दुखु गोनां बाथ्रा जोंनि बेल' नङा गोबां जोंनि आसाम हादोराव गोबां बर' रायजो राजा बा गोबां गुबुन जाथि बिथांमोनाबो बेबायदि भुगिनांनानै थानायाव जोंहा दिनै गोबां दुखुनांथाव बाथ्रा आरो बिथांमोननि ओनसोला ओरैबायदि मोनसे दुखु गोनां बाथ्राबाव जिहेथु बिथांमोना गोबाव समनि सिगांफोर माइ सायबो गायबायमोन खोमा ना माइ गायबायमोन जोङो दा बे माइया थांनायनि राहायाव दं जानो बे माइया थांनायाव राहा गैला मानो होनबा एसे रानलाङो आरो लोमफिनो न' बां लोमलायनाय बा लोमसोमना थानाय आरो फोथारा एसे गोथौसिन जायो बेनिखायनो माइ गायनाया देग्लायनि दिनाव जोङो रायजो राजाया मोननाय नंला बेखौ जोङो मिथिखाबाय गतिके जोंनि गायनाय फुनाय बा उनाव जोङो सुबिदाथ' गैखाला देग्लायनि दिना दैनिफ्रायनो माने दुब्लियानो ओंखारा जोङो ओंखायनो सरकारखौबो खावलायो जाहाथे बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो जाहाथे जों बे दुखुथिया दैजों लोमसोमना थानाय रायजो राजाखौ खेथि बिभागाबो जाहाथे जोंखौ अनसायहरो मदद खालामो सरकारा आसाम सरकारा बेखौनो खावलायो जों गोजोननाय थाबाय बिथांमोना रोखायै बुंबाय जे गायनाय फुनाय गोबां जाखांबायमोनब्लाबो बार दै लोमनायनि जाहोनाव निस्सय बे माइया थांनानै थानायनि खुनु राहायाव गैया बेखौ जों बयबो मिथिखागौ बेनिखायनो बिथांमोना आसा फारिदों जे जोंहा खेथि बिभागनि गोबां मोननिफ्रायबो बिथांमोना जाहाथे जोंनि ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोना बिथांमोननि ओनसोलखौ नायनानै जाहाथे बिथांमोनहा बे खेथिनि फारसे जिहेथु फैबाय थानाय समाव आरो बे ओनसोलाव खोथियाफोर बा बायदि उसुबिदा जायोब्ला बिथांमोनखौ मदद होफैनांगौ होननानै बिथांमोना जोंनि गेजेरजों फोरमायदों निस्सय दैदेनगिरि बिथांमोना साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना बुजिखादों आरो जोंनि ओनसोलाव गोबां बायदि आफादफोर दङ बिथांमोना मोनफ्रोमबो आफादा बिथांमोननि गामियाव
फैनानै बिथांमोनखौ खबर लाफैदों होननानै बिथांमोना गोजोननाय फोरमायदों। जोंनि बर' हारिनि माहारियारि आफादफ्रा बिथांमोननि गासैबो दुखु जारलायाव मदद होबाय थादों होनना बिथांमोना जोंनि बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। गोजोननाय थाबाय, गोजोन्थों।